उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय लाइमोनफोरनि थाखाय लानानै फैदों बे समाव मोनसे गोजोनथाव रादाब। कम्पिउटार कर्स लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय लानानै फैदों बे गोजोनथाव रादाबखौ। बे बाराव नोंथाङा कम्पिउटार कर्सनि थाखाय गुबुन थावनियाव थांनांनाय नंलिया। मानोना नोंथांनि जायगायावनो लानानै फैबाय कम्पिउटार कर्स सोलोंथायनि खाबु। बे खाबुखौ लाइमोनफोरनिसिम लाना फैदों 23 BN SSB लालपुलनिफ्राय। भैरबकुंड इन्डो भूटान गेट साखाथियाव दिनै मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 23 BN SSB लालपुलनि बानजायनाय लोगोसे बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि जथायै हेफाजाबाव दान मोनसेनि थाखाय दिनैनिफ्राय कम्पिउटार ट्रेनिं हाबाफारि बेखेवनाय जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सिमाजिं ओनसोलफोरनि दाब दाब थावनि आरो गामिनि साफ्रोम लाइमोनफोरनि मोजां खाबुनि थाखाय बे कम्पिउटार ट्रेनिं हाबाफारिखौ बेखेवनाय जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों। 23 BN SSB लालपुलनि सेकेन्ड कमान्ड अफिसार सुनील कुमार, बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि डाइरेक्टर मनजिब मोसाहारि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव बे हाबाफारिखौ दिनैनिफ्राय लानानै दान मोनसेनि थाखाय बेखेवनाय नुनो मोन्दों। आरो बे आयदानि सायाव 23 BN SSB लालपुलनि सेकेन्ड कमान्ड अफिसार सुनील कुमार आरो बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि डाइरेक्टर मनजिब मोसाहारि बिथांमोना हाबाफारिनि सोमोन्दै मा फोरमायखो नोंथांमोना आबुङै मिथिना लादो। आज हम सब यहाँ पे गृह मंत्रालय भारत सरकार द्वारा जो एक पहल की गई है, जिसमें हम बॉर्डर गार्डिंग का रोल जो हमें दिया गया है, उस रोल में हम गाँव के साथ जुड़ें। उस जुड़ाव के तहत हम जो बॉर्डर के पास के बच्चे हैं, ग्रामीण इलाकों के बच्चे, खासकर वाइब्रेंट विलेज के गांव के बच्चे जो हैं, उनको शिक्षित करने के लिए स्वरोजगार के अवसर उपलब्ध कराने के तहत हमने आज यहाँ एक कार्यक्रम रखा है, जिसमें हम उन बच्चों को, जिनमें लगभग हम 30 बच्चों को प्रशिक्षित करेंगे कंप्यूटर की बेसिक ट्रेनिंग में, जिनमें 10 बच्चे फुलबाड़ी, 10 बच्चे भैरवकुंडा और 10 बच्चे काचुबिल गांव से हमने चिन्हित किए हैं, जिनको हम यहाँ बोडोलैंड डेवलपमेंट फाउंडेशन की सौजन्य से हम उनको बेसिक कंप्यूटर की ट्रेनिंग देंगे, जिस ट्रेनिंग में MS पेंट, आपका टाइपिंग मास्टर, माइक्रोसॉफ्ट वर्ड, माइक्रोसॉफ्ट एक्सेल, पावर पॉइंट और उसके अलावा एडोब फोटोशॉप पे भी हम उन्हें प्रशिक्षित करेंगे, ताकि वे स्वरोजगार अपना हासिल कर सकें और इंडिपेंडेंटली अपने किसी भी कार्य को शुरू कर सकें जिसमें कि कंप्यूटर्स की आवश्यकता होती है। आज का युग जो है वो एक डिजिटल युग है। इस युग में कंप्यूटर्स की नॉलेज होना, जानकारी होना अति आवश्यक है। इसी पहल में हम इन गाँव के बच्चों को कंप्यूटर की जानकारी के लिए प्रशिक्षित करेंगे। इनके अलावा आप लोग की तरफ से क्या क्या प्रोग्राम दिया जाता है इसी बेसिकली बॉर्डर एरियाज़ के लिए हमने कुछ वाइब्रेंट विलेज चिन्हित किए हैं। उन वाइब्रेंट विलेजेस के लिए हमारे पास इसी कैप यानी कम्युनिटी अवेयरनेस प्रोग्राम के तहत कई अन्य प्रकार के प्रोग्राम्स होते हैं, जिसमें हम महिलाओं को प्रशिक्षित करते हैं टेलरिंग में, युवाओं को प्रशिक्षित करते हैं टेलरिंग में, मोटर ड्राइविंग में, ताकि वे अपनी आजीविका इंडिपेंडेंटली अपनी आजीविका के साधन जोड़ सकें और अपना कार्य जो है खुद से कर सकें। तो इसके अलावा भी कई तरह के कार्यक्रम हैं। फिशरी के ऊपर है, कोई पोल्ट्री फार्म खोलना चाहता है तो पोल्ट्री के ऊपर ट्रेनिंग, कई तरह के हमारे पास कार्यक्रम हैं। लेकिन हम देखते हैं कि उस पर्टिकुलर गांव की मूल आवश्यकता क्या है। उस मूल आवश्यकता के आधार पे हम उस गांव के बच्चों को चिन्हित करते हैं और उस तरह के प्रोग्राम जो वहाँ के लिए बच्चों के लिए लाभदायक होगा, उस प्रोग्राम को हम करवाते हैं। गिबियावनो साफ्रोमबो मीडिया नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय थाबाय। आंनि मुङा मनजिब मोसाहारि, आं बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि डाइरेक्टर। जों 2021 निफ्राय जों स्किल सेक्टराव बहुत खामानि मावदों, भकेसनेल एजुकेशन जों होबाय थादों। जों थांनाय 2025 निफ्राय दिनैसिम जों 23 SSB लालपुल जों लोगोसे थानानै माखासे स्किल सेक्टराव खामानि मावदों। थांनाय बोसोराव जों जितुनाखि नैबे भैरबकुंड अरुणाचल आरो आसाम बर्डारनि महिलाफोरनि थाखाय जों काटिं एन्ड टेलरिं ट्रेनिं होनाय जादोंमोन। बेवहाय सक्सेसफुली 33 जितुनाखि बर्डारफोरनि महिलाफोर बा स्टुडेन्ट्स बिसोरो बे ट्रेनिंखौ लादोंमोन आरो बियो बहुत मोजां सक्सेसफुल जानानै थांदों। दा देग्लायनो थिग बेबायदियै जों बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशन हिसाबै जोंहा मोनसे एजेन्डा दं बा मोनसे प्रग्रामेटिक इन्टारभेनसन दङ। बे जाबाय स्किलिं बड'लेण्ड इनिशिएटिभ, बे BDFनि मोनसे फ्लेगशिप इनिशिएटिभ। दा नैबे इनिशिएटिभनि थ्रुयै जों गुबुन गुबुन पार्टनारशिपजों माने खामानि मावो।
थिग बेबायदिनो देग्लायबो नैबे SSB लालपुल 23rd बेटालियन बिसोरजों लोगोसे थानानै जों मोनसे दिनै बेवहाय मोनसे शर्ट टार्म कम्पिउटार ट्रेनिं कर्स लन्च खालामनाय जादों। बे जाबाय फाउन्डेशनेल कर्स अन कम्पिउटार एजुकेशन। दा बेखौ जों नेक्स्ट 30 डेजनि थाखाय जों बे ट्रेनिंखौ होनाय जागोन आरो बियो फ्रि अफ कस्ट। बेवहाय फोरोंगिरिफ्रा थाइसेबो फैसा होनाङा, बेवहाय 30 डेजनि थाखायल' होनाय जादों। बाट जोंहा माखासे अपरचुनिटिसबो होनाय जादों जोङो। बेयाव सोलोंखांनानै जोंहा उदालगुरियाव जिथुनाखि बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि जिथुनाखि केम्पास बा हेडक्वार्टार, बेवहाय बिसोरो फ्रियैनो आरोबाव माने नेक्स्ट 3-4 मान्थसनि कम्पिउटार ट्रेनिंखौ लानो हायो। दा बे फेसिलिटिखौ जों खालायना होनाय जादों आरो। दा दिनैनि नैबे जिथुनाखि फाउन्डेशनेल कम्पिउटार ट्रेनिं प्रग्रामाव जोंहा 30+ स्टुडेन्टस दङ आरो बिसोरो बेसिकेलि बर्डार एरियानि। दा बिसोरखौ फ्रि अफ कस्ट जों ट्रेनिं होनाय जागोन आरो फैबाय थानाय नेक्स्ट 1 मान्थआव। आरो फैबाय थानाय नेक्स्ट 2-3 मान्थसआव जों आरो माखासे शर्ट टार्म ट्रेनिं कर्सनि थाखाय जों SSB लालपुरजों आरो प्लान प्लस खालायगासिनो दङ। बे जाबाय बिउटिशियानबो ट्रेनिं होनाय जागोन आरो बेलेग बेलेग सेक्टराव जों एक्सप्लर खालामदों। नैबे लकेलाव थानाय जिथुनाखि सुबुं अनजिमा बा न'खर फेमिलिसफोरा मा सेक्टराव ट्रेनिं लायोबा एसे फिउचाराव स्किल लानानै माबा मोनसे खामानि मावनायनि बेबस्था खालायनो हायो, बेखौ नायनानै जों माने प्लानिंखौ खालायनाय जादों आरो। बेनि अनगायै आरो नोंथांमोननियाव बे माबानि सायाव ट्रेनिं बेबायदि होनाय जायो प्रसेसफोर? जों बड'लेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशन हिसाबै जोंहा माल्टिपल सेक्टराव इन्टारभेनसन दङ। एक नम्बरावनो जाबाय जोंहा स्किल एन्ड भकेशनेल ट्रेनिं आरो जोंहा उदालगुरियाव साबकाइटियाव मोनसे भकेशनेल ट्रेनिं इनस्टिट्युट दङ। बेवहाय जोङो गुबुन गुबुन पार्टनार्सफोरजों खामानि मावो। एक नम्बराव थाबाय जोङो आसाम काजिरङा इउनिभार्सिटि, बिनि कलाबरेसननि थ्रुयै जों माने 3 इयार्स भकेशनेल कर्स इन अट'मबाइल टेक्न'लजि आरो इलेक्ट्रिकेल सिस्टेम्सआव माने जों ट्रेनिं होनाय जायो। बेजों लोगोसे जोंहा CITI दङ उरिस्सा बेस, बे कलाबरेसननि थ्रुयै जोङो 2 इयार्स ITI कर्स होनाय जायो इन इलेक्ट्रिशियान एन्ड फिटार। आरो बेजों लोगोसे जोंहा नेसनेल इन्सटिटिउट अफ इलेक्ट्रनिक्स एन्ड इनफरमेशन टेक्न'लजि, बे तेजपुर केम्पासजों जों माने फ्रियैनो कम्पिउटार कर्स होनाय जायो। आरो बेजों लोगोसे दङ जोंहा आन्डार मिनिस्ट्रि अफ माइक्र' एन्ड मिडियाम स्मल एन्टारप्राइजेसनि आन्दाराव जोंहा गुवाहाटियाव मोनसे ट्रेनिं सेन्टार दङ। बे जाबाय टुल रुम एन्ड ट्रेनिं सेन्टार। बेवहाय जों स्टुडेन्टसफोरखौ जों फ्रि अफ कस्ट माने ट्रेनिं होनाय जायो आरो। दा बेल' नङा, बिदिबो हिसाबै जों माने लाइफ स्टक फार्मिङावबो जों मावो। जों माने निड बेसिसाव आरो। दा जोंनियाव दङ 3 मान्थसनि प्रग्राम दङ, 2 मान्थसनि प्रग्राम दङ आरो 3 मान्थसनि। दायो जोंहा बेवहाय स्वाइन फ्लुनि बिराद माने परिबेखखौ जों नुबाय थायो एभ्रि इयार। स' थिग बे पिरियडखौ नायना, बे सिटुवेसनखौ नायनानै जों माने मालाबा समाव माने लाइफ स्टक फार्मिंनि सायावबो ट्रेनिं होनाय जायो। अन भेक्सिन मेनेजमेन्ट, लाइफ स्टक पल्ट्रि फार्मिं, पिगारि फार्मिं, बेफोर सेक्टराव जों माने ट्रेनिं होनाय जायो आरो। दा अभारअल जिथुनाखि 2000निफ्राय जों मावबोदों, दाहालागै मर देन 600सो मानसिफ्रा जोंनि ट्रेनिंनि थ्रुयै बेनिफिसियारि बा बेनिफिट्सखौ लानो हादों आरो। दे, साबायखर।